खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि हेमन्त बसुमतारी दिनैनि फोसावनो लानाय गाहाय आयदाया जादों कर'ना भाइरास कभिड-19 आथिखालाव कर'ना भाइरास गिख्रंथाव महर लानायखौ सोर मिन्थिया चाइना हादोरनि वुहान नोगोरनिफ्राय इटालि हादोरसिम सन्देरलांजेननानै बुहुमनि मोनफ्रोमबो मख'जाथाव मुंदांखा नोगोर फारसे गाग्लोबनायखौ जाय कर'ना भाइरास कभिड-19 नि गाग्लोबनायाव दिनै बुहुमनि बयनिख्रुइबो गोहोगोरासिन आमेरिका बायदि हादोराबो खर' गंग्लायनांदों होनबा बे जिउसाया जोंनि थाखाय बेसेबां गिख्रंथावसिन जानो हागौ थारैनो बेखौ बयबो हमनो हाखाबाय नाथाय बाथ्राया जादों बेनि गिख्रंथावसिन महर लानाया बुहुमनि मिथिंगायारि जिउ हारिसाफोरनि थासारियाव माबेबा बिथिङाव सोलायनाय लाबोनो हागौ नामा कभिड-19 नि सायाव सावरायनाय फैगासिनो दं नाथाय दिनै नङा गाबोन समफोरनिफ्राय कभिड-19 सावरायनाय फैगासिनो दं बेफोरनिनो गुबुन गुबुन आयदानि सायाव सावरायनायखौ फोसावनो लानाय जादों रांखान्थिनि सायाव प्रफेसार डक्टरेट रुपात बर' आरो कर'ना भाइरासनिफ्राय बुहुमाव जानो हाथाव माखासे गिख्रंथाव खैफोदनि सोमोन्दै मुस्रि अनिप चन्द्र बसुमतारी सावरायनाय बेखिनियावनो जोंनिफ्राय बयनिसिमबो खावलायनाय न'आवनो था गाव आरो मालायखौबो रैखा खालाम समाजारि जानथायखौ मानिना सोलि गोजान गोजान था ब्याम खालाम गुदुं दै लों साखोन सिखोनै था थाब खारै साबोनजों आखाइ सु गुदुं गुदुं ओंखाम ओंख्रि जा सरकारि फोसावनाय खान्थिखौ फालि एसेनोसै गोजोन्थों अनिप BBC